खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं दैजि मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। CITआव बिटिआरनि गोदान सोलोंथाइ खान्थि रेबग्रा रोंगौसा आफादनि गिबि मेल खुंदों। गामि ओनसोलाव न' लुनायनि टेक्सआव सोरखारा इउ-टार्न लाबाय। क'क्राझार सोहोरनि डाम्पिं ग्राउन्डखौ साखोन-सिखोन खालामना बिबार गायगोन। सिमनायारि जेंना सुस्रांनायनि बागै आसाम मेघालयनि गिबि मन्थ्रिया जथुमदों। नगाव आरो लंकानि भेक्सिन मिरुआव दावराव-दावसि आरो चिराङाव होंगो-दोंगो थासारि। मसलपुर बरहमथलियाव देहा फालांगि आइजोखौ रायजोआ सिलिंखार खालामदों। बाक्सायाव 25 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सानै हमजादों। गुवाहाटीआव 4 लाख नकल रांजों लोगोसे सानै आइजो हमजादों। रङिया राङापारा रेल लामायाव गासैबो दावबायारि रेलफोरा जागायफिनसिगोन। दानिया आबुं रादाबखौ फरायदों जों उपमारानि दैमारि आरो दैजि मोसाहारिया। क'क्राझार CIT आलासि जिरायसालि नब्लाङाव दिनै BTC-नि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव BTR-नि एजुकेशन पलिसि ड्राफ्टिं कमिटि एबा गोदान सोलोंथाइ खान्थि रेबग्रा रोंगौसा आफादनि गिबि सावराय जथुम जानानै थाङो। BTC-नि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मनि सामलायनायाव खुंफुंजानाय सोलोंथाइ खान्थि रेबग्रा रोंगौसा आफादनि गिबि सावराय जथुमाव BTC खुंथाइजों दानानै होजानाय आफादनि सा 45 सोद्रोमाफोरजों लोगोसे BTC-नि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लायो। बबेखानि बे सावराय जथुमाव BTC-नि प्रिन्सिपाल सेक्रेटारि शान्तनु पि गडमारे, BTC-नि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर अमरज्योति बर्मन, बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिं, बर' थुनलाइ आफादगिरि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर', BTC-नि EM डक्टर नीलुत सरगयारि, BTR-नि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन सोलोंथायारि फसंथानफोरनि गोरायुं आरो बिबुंगोराफोरजों लोगोसे गोबांसा मेलेमजिबिफोरा बाहागो लायो। BTR-नि गोदान सोलोंथाइ खान्थि रेबग्रा रोंगौसा आफादनि गिबि सावराय जथुमाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि कल्याण चक्रवर्तीआबो अनलाइननि गेजेरजों बाहागो लायो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि BTR-आव थानाय सोरखारि नङि फरायसालिफोरखौ खम समनि गेजेरावनो सोरखारि खालामनाय जागोन आरो गोजौ फरायसालिनि टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ फैगौ 13 आरो 14 अक्ट'आवनो थिसनथाइ होगोन होननानै BTC-नि गाहाय प्रमद बर'आ बुंदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा इउ-टार्न लाबाय। गामियारि ओनसोलाव बयबो गावबा गावनि लुबैनाय बायदि न' लुनो हागोन। बेनि थाखाय रावनिबो गनायथि लानांनाय नङा आरो जेबो रोखोमनि टेक्स एबा मासुलबो होनांनाय नङा। गामियारि ओनसोलाव न' लुनो थाखाय पन्चायतनि गनायथि लानाय आरो टेक्स होनाय बिथिङाव रायजो सरकारा इउ-टार्न लाबाय। मख'नो गोनांदि गामियारि ओनसोलाव न' लुनो थाखाय पन्चायतनि गनायथि लाग्रोनांगोन आरो बिनि थाखाय टेक्स एबा मासुलबो होनांगोन होनना पन्चायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ खौरांगिरि मेल खुंना फोसावदोंमोन आरो बेनि हेंथायै रायजो नाङै दान्थे-बिदान्थे सोलिनायनि 48 घन्टानि उनावनो हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारा इउ-टार्न लानो गोनां जादों आरो मन्थ्रि रन्जित कुमार दासनि उल्थायै बुंदों। रायजो सोरखारा फोसावनाय बादिब्ला गामियारि ओनसोलाव न' लुनायाव मासुल होनांनायनि बागै सोरखारा जेबो बिथांखि लायाखै। गामियारि ओनसोलाव न' लुनायाव पन्चायतनिफ्राय गनायथि लानांनायनि सोंथियानो सिखाङा आरो बेनि बागै सोरखारा गोदानै जेबो सानाखै। क'क्राझार सहरनि ड्राफ्टिं ग्राउन्ड एबा दाखोर दाला गारग्रा जायगाखौ फोसाबना बिबार गायनो सिगांदों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ। बेनि थाखाय क'क्राझार सहरनि ड्राफ्टिं ग्राउन्डखौ फोसाबनो जागायबाय क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ। मिथिनो हानाय बादिब्ला क'क्राझार सहरनि वार्ड नं 10 आव थानाय ड्राफ्टिं ग्राउन्डखौ लाना जायगानि सुबुंफोरा अजद होनायनि उनाव क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ दिनै जाबोर जोथोरखौ बुलड'जारजों जावखांना गुबुन जायगायाव गारहैनो आरो फोसाबनो जागायदों। बे हाबाफारियाव क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ नुजाथिना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला क'क्राझार सहरनि ड्राफ्टिं ग्राउन्डखौ फोसाबनानै बिबार गायनाय जागोन। बबेखानि खायसे सुबुंफोरा दाखोर दालाफोरखौ डास्टबिन आरो ड्राफ्टिं ग्राउन्डआव गाराबाला लामा सामायावनो गारलाङो। नाथाय जाबोर जोथोर गारनायाव क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो खावलायदों प्रतिभा ब्रह्मआ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मेघालयनि गिबि मन्थ्रि कर्नाड सांमा मोनहा दिनै दरनै रायजोनि सिमनायारि जेंनाखौ लानानै गुवाहाटीआव मेल जुथुमदों। सिमनायारि जेंनाखौ लाना दरनै रायजोनि गिबि मन्थ्रि थाखोनि बे जर'खा मेलाव दरनै रायजोनि गुबुन गुबुन बिफाननि मन्थ्रि आरो थान्दैफोराबो बाहागो लायो आरो सिमनायारि जेंनाखौ सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांनायनि राहा लानायनि बागै थांखि लायो।
मिन्थिनो हानाय बादिब्ला बे जर'खा मेलाव आसाम सोरखारनिफ्राय सिमनायारि जौगाखां बिफाननि मन्थ्रि अतुल बरा, हान्थामेला मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी आरो मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्ममोनहा बाहागो लायो। मख'नो गोनांदि आसामनि मोनसे गाहाय जेंनाया जादों नसुं रायजोफोरजों सिमनानि जेंना। आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजिनि उनाव नसुं रायजोफोरजों सिमनायारि जेंनाखौ सुस्रांनाय आरो सिमनायारि ओनसोलाव गोजोन थासारि लाखिनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हाबाफारि लादों आरो नसुं रायजोनि गिबि मन्थ्रिफोरजों सिमनायारि जेंनाखौ लानानै सावरायनो सिगांदों। सिगाङाव भेक्सिनखौ लानानै गोनो गोथो जादोंमोनब्लाबो नाथाय आथिखालाव नैथि खोलोबनि कर'नाजों जुजिनो थाखाय भारत सोरखार एबा आसाम सोरखारा बयबो बैसोगोरा सुबुंनो बेसेन नाङै भेक्सिन होहोनायाव गोबाङानो गोसो गुदुङै कर'नानि भेक्सिन लानो आवगायबोनायखौ नुनो मोन्दों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बृहस्पतिबारखालि नगाव सोहोरनि इस्माइलिया माद्रासा भेक्सिन मिरुआव बांद्राय होंगो दोंगो जानायाव जायफोरा भेक्सिन मोनाखै बिसोरो सावस्रि बिफाननि बेरेखायै खुद्रिनानै थासारिखौ गुबुंले खालामनो नाजादोंमोन। नाथाय उननि समाव पुलिसनि हेफाजाबावसो सुग्लाय होनो गोनां जादोंमोन। नैथि जाथाया हजाइ जिल्लानि लंका दाबलं साब सेन्टाराव जायफोरा भेक्सिन मोनाखै बिसोरो सावस्रि बिफाननि मावफारियाफोरनि सायाव अन्थाइ खुबैनानै दावराव दावसि खालामनायाव पुलिसआ फैनानै थासारिखौ काबु लाफैनांदों। बेनि अनगायैबो चिरां जिल्लानि काजलगाव बरतलायाव भेक्सिन लानो फैनायफोरा लारियाव थादोंमोनब्लाबो सुबुं जानथायखौ मानियालासे फाथै जाबनाय बायदि थोन थोन गसंनाय आरो होंगो दोंगो खालामनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि मुसलपुर बरहमथलियाव गामिनि रायजो राजाया देहा फालांगिनि आड्डाखौ सिलिंखार खालामदों। गामिनि रायजो राजाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला नलबारिनि सानै हारसा सिख्लाफोरा बरहमथलिनि मोनसे नखराव हर थाफैदोंमोन आरो खाथिनि मुसलमान गामिनि बाबुल आली आरो रिंकु आली मुंनि सानै मुसलमान सेंग्रायाबो बै नखराव हर थाफैदोंमोन। नुसुंनि मानसिफ्रा नोजोर होनानै हमदांनो हादोंमोन दि जाथाया देहा फाननाय आरो बायनायनिसो। बेनि उनाव हरनि समाव बिसोर साब्रैखौबो मोनसे रुमावनो गामिनि रायजो राजाया हमनो हादों। लोगो लोगो पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ साब्रैखौबो एरेस्ट खालामनानै गंनै बाइक आरो गंसे स्कुटिखौबो जब्द खालामदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेंखनाव आनन्द बाजार आरो गोबर्धना लामायाव AS01 AS 4746 नम्बरनि गंसे सुइफ्ट डिजायार गारिखौ आनन्द बाजार थानानि पुलिसआ नाका चेकिं खालामनायाव 25 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सानैसो हमनो हादों। हमजानाय सुबुंनि मुङा फारियै उदालगुरि रौतानि उइलसन दैमारि 37 आरो निजपारा गामिनि रबि अजा 26 होननानै पुलिसआ सिनायथि होदों। आनन्द बाजार थानानि OC हेमेन शर्माया मिथिहोनाय बादिब्ला पुलिसनि नाका चेकिंनिफ्राय बारग'नो थाखाय बिसोरो गारिखौ लाखियाखैमोन। उनाव पुलिसआ उन होसोनानै माखासे किल'मिटार गोजान थांनानै गारिखौ हमहैनो मोन्दों। नाथाय बे समावनो उइलसन दैमारिया माइ दुब्लिजों खारलांनायाव पुलिसआ माखासे गुलि गावनांगौ जादोंमोन। अदेबानि उनाव उइलसन दैमारियाबो पुलिसजों हमजायो। गुवाहाटी नोगोरमायाव 4 लाख नकल रांजों लोगोसे नकल रांनि फालांगिरि सानै आइजो हमजादों। थांनाय 3 आगस्तखालि गुवाहाटी गीतानगर थानानि पुलिस SI अरुण बरुवानि दैदेननायाव मोनसे सार्च अपारेशन खालामनायाव सिगां 500 रांनि नट 4 लाख नकल रांजों लोगोसे मामुनि राय बर' मुंनि सासे आइजोखौ हमनो हादोंमोन। बेनि उनाव मामुनि राय बर'नि सिमान लानाय बायदियै गुवाहाटी नोगोरमानि पटासिल आम्बारि ओनसोलाव गंसे भारा न'आव पुलिसआ सार्च खालामहैदोंमोन। आजमल हक मुंनि सासे फट' खौरांगिरिया बै भारा न'आव थानानै नकल रांखौ बानायखोमायोमोन। नाथाय पुलिस फैनायखौ आन्दाज मोनखानानै गुबै दायनिगिरि आजमल हकआ खारखोमादोंमोन। पुलिसआ बे भारा न'निफ्राय गासैबो नकल रां बानायग्रा मेसिन एबा कम्पिउटारजों लोगोसे गासैबो लाइ लथरफोरखौबो बोखांनानै लाबोनो हादों। लोगोसे आजमल हकनि बिसि हेलता माला बिबिखौ एरेस्ट खालामनानै उननि समाव आजमल हकनि गाहाय न' बक'आवबो सार्च अपारेशन खालामहैदोंमोन। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आथिखालाव बिसोरनि अनगायैबो अमृत बर' आरो मिज'रामनि लुसि मुंनि सासे आइजोआबो बे खामानियाव लोब्बा दंफायो। आथिखालाव पुलिसआ बिसोर गासैनिबो बेरेखायै IPSनि सेक्सन 120B 389A 489B धारा लागायनानै गीतानगर थानायाव 31020221 नम्बराव केस रेजिस्टार खालामनानै होबाय होननानै मिथिहोदों। रङिया राङापारा रेल लामायाव थाबैनो गासैबो दावबायारि रेलफोरा जागायफिनसिगोन। हादोरनाङै कर'ना भाइरासनि नैथि दोहौनि गाग्लोबनाय आरो लकडाउन फोसावनो गोनां जानायनि थाखाय रङिया राङापारा रेल लामानि दावबायारि रेलफोरखौबो बन्द खालामना दोननाय जादों।
नाथाय बे समाव कोविडनि थासारिया गाहामाव फैफिननो लागै लानायखौ नोजोर होनानै NF रेलवेनि रङिया रेल डिभिजनआ गासैबो दावबायारि रेलफोरखौ खारहोफिननो थांखि लादों। मिथिनो हानाय बादिब्ला बे समाव गंथाम दावबायारि रेलखौ रङिया राङापारा लामायाव जागायबायानो। बबेखानि अरुणाचल प्रदेशनि नाहरलागुनाव थांनाय रेलफोरखौबो खारहोफिननो थाखाय रेलवे बिफाना अरुणाचल सरकारखौ सावरायदों होननानै सुलुङाव फोरमायदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन सुनिबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन सुनिबार 7 आगस्तखालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ। 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा। फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउबआव आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ। 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा। फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउब आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो।